हेल' लोगोफोर, सुजुकि कम्पानिनि स्कुटि बाइक जाय बिथांमोना फसायो जोबोद गोदान सौफैनानै दं, लांफैनो हागोन। ओरैजाय बेफोरबायदि माखासे बेफोरबायदि मोजां बाइकबो दं, स्कुटि दङ। नै आं बेखौ लाबाय, स्टिकार दं आरो औ। बेनोसै लोगोफोर, फिक्स नोंथाङा जुदि केसआव लायोबाथ' अनेक खमाव गोग्लैखायो, आरो फाइनान्सआव लायोब्ला एसे बारा गोग्लैयो आरो। बेनोसै, जाय बिथांमोना लानो गोसो लांफैनो हागोन।